सुदेम आइखौ एसे बुजाय दे। माखौ बुजायनांगौ? बुजाय बेखौ ओजों क'क्राझाराव थांनायनि बाथ्रा बुंबाय थानो होनाङा। आइया मा क'क्राझाराव थांनाय बाथ्रा बुंदों नामा? औ रनिखौ लोगो हमनो थांनाय बाथ्रा बुंबाय दङ। बुरै मानसि खेबसे नायनोबो लुबैदों खोमा, उन्दैयावनो नुनाय। हाजारबाबो फिसौज्ला जायो। बेथ' नंगौ, नाथाय आं आगोलनि बाथ्राफोरखौ बुरखांफिननो गोसो गैला। जानांगौआ गोबां जालांबाय, माथो खालायबावनो। थांनाय बाथ्राखौ बुरखांफिननो हाला आरो जेसेबांनो नाजाया मानो रनिनि गोसोआव जोंफोरनि थाखाय अननाय सोरजिहोनो हाला जोंफोर। बिसोरनि गोसोआव जोंफोरनि थाखाय रागा आरो मुगैनायल' दंखायो। आं बे बाथ्राखौ बुजियो। थांनो बुंबाय दं, माब्लाबा बियो बेबायदिनो गथ'फोरनोबो गासैखौबो खोन्थाना होफ्लांगोन बियो। खोन्थाया दे, आं बुंगोन र'। एसे बुजायनाय, दा बेफोरखौ बुरखांफिननो गोनांबा गथ'फोरनि लाइफआव गोहोम गोग्लैगोन मिथिबायना। दा जेरै दङ बेबायदिनो थाथोंसै। माब्लाबा जुदि आरो इयुनाव इसोरा जुदि बेबायदिनो नुजाहोयो, गोरोबहोलायो, बे गुबुन बाथ्रा। नाथाय दा आं बेफोरखौ खालायनो गोसो गैला। आंहाबो अननाय दं, बेबो आंनि फिसाज्ला। बेफोर दा गोबां गोबाव जालांबाय। रितुआबो जोंफोरखौ नायनो हाला आरो रनियाबो जोंफोरखौ सैखाया। खेबसे नायनो लुबैदोंमोन बे बुरै मानसि। आं बुजायगोन देनाय। लुबैना मा जानो, बेफोर आरो आगोलनि बायदि जागायजेननांगौबा न'खराव आरो सान्थि गैयै जाबावगोन। क'क्राझाराव थांनाय माने लासैनो बेफोर बाथ्राफोरा फोलावनाय। नों एसे बुजाय आइखौ मोजाङैनो। बुजायगोन दे। आरो जाहाथे गथ'फोरा रावबो जेबो मोनथिया। दे जागोन दे। दे थांसै आं दखानाव। औ दे। मम, आंनो 500 नांबावगौमोन। आबा सना जिउ, होबायानो माथो 1000से। दे 500खौ गाबोन लांनो हागोन दे। दिनै बेखौथ' सोलिनाय आबा। मम, आं एसे लेबेल मारिनांगौ। माखौ लेबेल मारिनांगौहाय सना जिउ? मम, नों जेबो मिथिया। आंना लोगोफोरा 1000से नङा, 2000, 3000 बेबायदि रोजा रोजा फैसा लाबोयो पकेटाव। आबा बिदिन्था सना, दे बेजों सोलिनाय आंना नै बे सानैसो दख'नाया सोलिथाराखै। आरो केन्टिनाबो नै मानसिफोरना हाबायानो जाथाराखै बे साननैसो। हाबा जाबासो केन्टिननि बुस्थुफोरखौ लाङोना आबा सना। दा फैसा गैथारा दे, सानैसो उनाव होबावगोन दे आङो। लोगोफोरा आंनि पार्सखौ नायोना बेसेबां फैसा लाबोदों होननानै। नोंना मालाय लोगोफोरा आबा थिकादार मायबा मायबि गोजा बिफाफोरानो। जोंहाबा बिफायानो गैजा रोंलाबा नोंना। आयै, नों सासे आफा मोजांसो लानांगौमोन, फैसा गोनां। अब्लासो आं बुरजा बुरजा फैसा मोनगौमोन ना। जाम्बा, लानोथ' नागिरदोंमोनानो, मोनासैयानो मोजां मानसि। मम, आंनो 500 नांबावथारगौमोन। गैला हायाबा। आंना दिनै गार्लफ्रेन्डनि बार्थडे दङ। आं डेरि मिल्क चकलेट होनो नागिरदोंमोन, गिदिरथारखौ। बेनि गार्लफ्रेन्ड मानिबा जेबो गिदिर होनो गोनां दरखार गैया दे। नोंना खैथा गार्लफ्रेन्ड फैयो, खैथा गार्लफ्रेन्ड थाङो। फैसा माखासे जायो ओरैनो चकलेट जाहो। बै 10 थाखा दामनिखौनो हो। आयै, नों बुजिथारा। बे 10 थाखा दामनि चकलेटखौ आरो गार्लफ्रेन्डनो होनो हायो नामा? थां, नोंनो गार्लफ्रेन्ड चकलेट बायना होनो फैसा होआखै आं नोंनो पकेट खरसासो होदों। 17 बोसोरानो जायाखै, दानिफ्रायनो गार्लफ्रेन्ड। लोगोसोब्रा आयै, लोगो। थां, जेराव थां। आंना खर' जाबाय थानाङा आंनि। मोजाङै थांना मोजाङै फै। थां, इन्जय खालाय। बेबायदि होनना दुस्थ' नङा दे। लोंला लोंसि बेफोर सोबदा सोबसि नङा। ओरैनो इन्जय खालाय। अके मम। मा जालायखौ? जेबो नङा दे। गथ'आबो बांद्राय अननायावनो बे खर'फ्रा गिदिर जायाखैथ'। देरबावबायलाय मानसियालाय बाथ्रा खोनासंनोसो जागोन ना माइलै। फिसा गैया होनना खांनाय फिसाखौनो अनसि खांबाय अनबाय। बे मदारु जायाथ' देरनानै। जाहोनोलाय हागोन ना बेलाय आंखौलाय। जेरैबायदि नुदों बिनि मुथि गुथिफोरखौ अननोबो ओंखारो। बेनिखायनो बिनायफोरखौ होआ सानबाबो होनांगौ जायो। आसोला जोब्बायसो माथो। सोबनो मोनाबा सान्थि मोनालां। लाबोना दोननायाबो जोबजोब्बाय खोमालै। रुम सिङावबो गैला खोमा। थांसैलाय, आं बेबायदि थाबाय थानो हाया।
सोबनो मोनाबा सान्थि मोनखाया आंहा रनि मा नों हले मानसिया सानबा सान रागानि सायाव रागा रागा जालांबाय थादों दे। अबावबो थांनो नागिरनायाव बे बाथ्राखौ बुंनोसो नोङो उनखिनिफ्राय लिंहरदों आंखौ। नोंना रागाया बारा जादों। नोंनो मादलि सादलिसो गानहोनांसिगोन बायदि मोनदों आं। आस्थाम सास्थाम। फाग्लायाबो गानालै मादलि आस्थामबो गानोलै आं गारखागोन लाबोब्लानो। बेफोर जाम्बा नंखाय बुस्थुफोरखौ फोथायो नामा? माबेलाय मादलि गानबानो माबा आं आस्थाम गानबानो माबा मानसिया हामगोन नामा? आं बेबायदिनोखा, आंखौ रावबो फाहामनो हाया। आरो बेफोरखौ खोमसि फोथायनाय बेफोरखौ फोथाया आं एसेबो। सोरबा मायबा गानबानो बेमार हामगोन मायबा माबानो हामगोन। मुलि नामा बेफोरो? होद डाक्टरबा बेलेग, बेफोरखौ फोथायालै आं। मानसिया जेथिंबो लामाखौ गाज्रि नुहुरबोला बेबायदिनो आरो माखौ मानो माखों मा खालायब्ला हामगोन, मायाव थांबोला हामगोन बेफोरखौनो नाजाबाय थायो। आंहालाय मा गाज्रि जादों? हैद नांगौ जाबा गावबा गावनो गानलालै, बेफोरखौ दा बुंसै आं सिगाङाव। है फाल्थु मायबानि अजा मायबानि मादलि आंथि गानगोन। फोथायथारालै आं बेफोरखौ। आं जाबाय मडार्न मानसि, बेफोरखौ नोंसोरबायदि मानसिफोरासो फोथायो। आंजों जाया बेफोरो। मडार्ननि खोथा गैया, नोंना बारा जादोंना। मा खालायदों आंलाय? जेबोखौनो खालायाखै माथो। मा खालायदों? नों पद्माखौ इसेबां मानो रायबाय थायो? ओंखारलांबा गम मोनगोन मिथिबायना? ओरैनोबा रुवाथि मोनखायाखै, फुस्लायसो लाबोदों फैसा बुरजा होगोन माबा होगोन होननानै, न'खरखौ नायगोन होननानै। आरो बेबायदि रुवाथि मोनबावगोन नामा? रुवाथिखौनो मोननो नागिरा। मा बुंदों आंलाय? आंखौसो माबा गाख्रावबाय थायो। मा बुंखो आंलाय? बुंखौ? जेब्ला ओंखारलांगोन अब्लासो मिथिगोन। जेब्ला संना जानांगोन, गस्ला लंपेन्ट गावबा गाव सुना लानांगोन अब्लासो मिथिगोन। आंथ' हाया, बेफोरखौ सम गैखाया। जानला मोनला खुगाजों जि गोसो बेखौनो बुंबाय थायो। बेफोर जायगाखौ नों फाथना सानदों नामा? गोसोबानो रुवाथि मोनग्रा। क'क्राझारसो बियो, क'क्राझार। बेयाव खामानि मावग्रा मानसिनि निजेयावनो मोना। बर' मानसि गोजा बेयाव। आंहासो माबा दाय जालायबाय। दाय जानाय जायो जायखिजाया, आरो जानला मोनला दा बुंबाय थासै मिथिबायना? ओंखारलांगोन माब्लाबा मिथिखा। गावबा गाव खामानि मावना लानांगोन। 1000 थाखा होबाबो रुवाथि मोना बेयाव, मिथिबाय? है आंखौसो बुंबाय थायोलै माबा। है थालालां। दाखालि बावै नुनाय सेंग्राया बे गामिनि नङा खोमा। आंलाय माथो सानफ्रोमबो नेना थायो नुगोन होननानै। नङा माथो। सोरबा गुबुन गामिनिसोमोन खोमा। बेरायनो फैदोंमोन, बेखौनो नुलाबायदोंमोन आं। बे गामिनि नंखाया बेयो, आलासिफोरसोमोन खोमा। बे गामिनि जानायमोनब्ला खेबसेबाबो नुगौमोन आं। आंलाय नेबायानो थायो माथो नुवा सानसेबो। थांलाय फैलाय खालाया नामा? बे साहा खर'निबो नङा बेयो, गुबुन गामिनि सिखा बेयो। नुगोन होननानै आं नेबाय थायो, सानसेबो नुवानो माथो। नंखाया दे बियो बे गामिनि, गुबुननि सिखा। खेबसे नुबावनो मोनथारनाय मोनबा एसे मोजां मोनगौमोन आं गोसोखौ। मानसिखौ मानोबा गोसोखांफ्लांबाय थायो आं। बेयो मालाय गोसोखौनो खाङा खोमा। ओरैनो नुफ्लांनाय मानसि होननानैसो जेबो गोसोआनो गैया खोमा बेयो आंखौ। आंहासो माबा फाग्लिनो बे सेंग्राखौनो गोसोखांफ्लांबाय थायो। बेखौनो नुगोन होननानै सानफ्रोमबो लामायाव नेनानै थाबाय थायो। मा जाखोथाय आंहा? बे सेंग्रानि मुहिनिसो नांबाय नामा? गोसोआ मानोबा बेखौनो गोसोखांबाय थायो, बेखौनो नायनो लुबैबाय थायो। मा नोम्फा खर' नुनायनि लामायावलाय थांगोन बायदि गसंना दं नोंलाय? मा उङा? बे मामाया लाबोना दोननाय ना माखासेखौ सायदोंना सायाखै हो? सान्द्रिसे मानजागोन नाया, ना फिसाया। सेवजोब्बायसो खोमा। सायदोंना सायाखै नोंलाय? सायजोबाखै। मा सायजोबाखै बेलाय? सायजोबाखैलाय मा नोम्फा खर खालामलाय लामायावलाय थांगोन बायदि थखन बायदि गसंना दङ? माखौ नायनो, सोरखौ नायनो फैदों नोंनि लामायावलाय? आं ओरैनो ओंखारदोंमोन। ओरैनो ओंखारदोंमोन? लामायाव ओंखारनोबा जेबोखौनो बुंनो नाङा। सिरिनो सिखाव बायदि लामायाव ओंखारना थाफैबाय थागोन। आरो खामानि मावनांगौबा हले 100 बारसो बुखिनांगोन बिखौ। माबोरै साहाय थांनाया? माबोरै साहाय थां? फोरानना होनांगौ। एसे सान्दुं दुंदों। एसे सान्दुं दुंनायानो माबोरै सायनानै फोराननाय थां। नङाबा दानो अखा हालायगोन, एम्फौ बाजोबगोन। आरो आगैमोनाबो स्कुलनिफ्राय फैनो जासिगोन। नाखौ एवनानै मैथाजों एवनो होदोंमोन आङो। थांदों माबोरै मावदों खामानिफोरा। आंहाबो खामला नागिरगासिनो, खामलाखौनो मोनाखै बेरा होनो। आरो मैगङा बानलु सानलु जेबो होनाङा, आगैमोना बानलु जानो हाया। औ होआ दे। गासिबो बाथ्राखौनो फोरोंनांगौ जायो। एसेबा सिख्ला देरलायलांबाय, खामानिखौनो मोनसे मोजाङै मावनो रोङा। जाथों साला, गासिखौबो मोनफा मोनफा बाथ्रा बुंनांगौ जायो। बुङाबा बुजिनो रोङा। ओरैनोबा खामानिफ्रा जायाखै आंहा। गथ'फोरखौबो दा लायनो थांनो जासिगोनानो, समखौनो मोनला आंहासो। जोंना मालिकआ अबेनिलै? अबेनि माने बेनि नङा, फाथनानिसोनो।
पाटनानिफ्रायसो थाफैदों आरो ने? औ। बेनिफ्राय आंलाय माथो मायबा मायबि खोनादों। माथो हौवा गैयानो जोंना मालिकआ। अ हौवा गैयानो माथो, आंबो खोनादों हौवाजों गारजानायसोनो माथो। आमथिया हौवाजों गारजानायसो? माथो बिराद गाजा देखायखायो। बेनिखायनोथ' गारदों खोमा। मार रायखायोबो माथो। नायनो बासै आं मालिकखौ। दुगा दुगा गाजाथार, मोजाङै रायज्लायथारा माथो जोंफोरखौ। गुड मर्निं होनबाबो रिप्लाइखौनो हरनो नागिरा। गाजाथ' जागोनानो, इसिबां गिदिर मालिक। बेयावल' कम्पानि गैयाना, पाटनायावबो दङ नोङो मोननै मोनथाम। जोंफोरबायदि फिसा फिनला मानसिखौलाय अबावथ' मोजाङै माथो होनोब्रा। थेवबो हौवायानो गैयाबालाय आंलाय माथो हौवायानो दं नामा? हौवा गैजारोङिसो। बेफोरबायदि गिदिर मानसिफोरनालाय हौवा हिन्जावालाय माथो। बेबायदि बाराद्राय फैसा गोनां मानसिफोरा गारलायनाय जाखायोब्रा। दा हौवा गैया आरोना? सोरजोंबा लाइन मारियो? मोनथिया मालायबा फैसा गोनां मानसि सोरबा सोरजों लाइन मारियो, जोंलाय मा मोनथिब्रा। जोंहा गावबागाव खामानि मावो, सोरबा खोनागोनहाय, रायज्लायबाय थाङा बेफोरखौ। हाजारबाबो हौवा गैयाबा सान्थि गैयाहाय, जेसेबां फैसा थाबाबो। बिफायानो गैयाबा हौवायानो गैयाबालाय। मोनथिया मालायबा गावबा गाव। मालाबा मा जायो, बुरिबो जाबाय, मानसिनि जिउ पात्ता गैया। मालाबा दबनो थैलांगोन। मानो बेबायदि बुंदों आयै? मा थैनो बेलाय, थैया दानो। मोजां गाज्रि गोबां मावबोबाय बे संसाराव। बे जिउआव हान्थिलांनो थाखाय मोजांबो मावबोबाय, गाज्रिबो मावबोबाय। मोनथिला आरो इसोरा मानिबा पाप होयो थैखांनायनि उनावबो, माबा खालायो। माथो पाप मावखो, मानो बेफोरखौ सानबाय थादों आइ नोंलाय? नङाहाय बिहामजो, सानफ्लांबा दुखुबो मोनो। जिउआव मा जाला मोनबोआखै जोंहाबो। बाथ्राफोरखौ गोसोखांब्ला दुखुबो मोनसैहाय। दे माथो जाबावनो आरो, सोरहाथ' जर थायो आखायावलाय। जानांगौआ बेबायदिनो जालांबाय थायो। जोंबोलाय सोरथ' गावबो गोसोबायदि खालायदों। जानांगौखाय जालांजोब्बाय। आबौखौनो खेबसे लोगो हमगौमोन आरो आं। नै आयै, माब्लाबा खाफालाव लिरनाय दंब्ला गावबा गावनो बेबायदिनो खुन्दायलाबायगोन। गावबा गावनो लोगो मोनगोन मालाय इसोरा। बेथ' नंगौ र'। बांद्राय सानबाय थानाङा। मालाय बिसोरबो खुसियावनो दं दे, मोजाङैनो दङ। बिमाजों बिदा फंबाय सानै, माथो बिसोरबो मोजाङैनो दंना। बिसोरथ' मोजाङैनो दंखायो र' बिहामजो। ओरैनो आरो खेबसे नायनो गोसो दंमोन। फिसौज्ला नालाय बिखौबो एसेबांनो अनो, नाथाय बिखौ खाथियाव मोनासै दिनै। मालाय बिसोरबो जोंनि अनगायैनो मोजाङैनो खुसियैनो दं दे आयै। नों सानबाय थानाङा एसेबां।